बर' माहारियारि फरायसा आफादनि जिथु थिनानै दोननाय जि थांखि बे थांखिया दिनैनि बे मोनाबिलिनिफ्राय जागायजेननायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ नैबे जोंनि मेन गेट पेन्डेल मेन गेट बेखौ ओपनिं खालामनायनि गेजेरजोंनो नैबे हाबाफारिया जागायजेनसिगोन आरो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि थर्ड एनुअल कनफारेन्सजों लोगोसे फर्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेव जाय बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारियारि फरायसा आफादा गासैबो रायजो राजा गासैबो बर'नि मेलेमजिबि बुद्धिजिबि फरायसा मोनफ्रोमबो बर'नि सेक्सननि दिनै बर'नि सुबुंफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जि बर' माहारियारि फरायसा आफादा जानजि खाफ्राबाय बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै बे बनसुनि कनफारेन्स एबा फर्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेभआव जों सावरायनाय जागोन आरो दिनै बनसुआ जि जानजि खाफ्राबाय खुनु मेंनाय गैया जिरायनाय गैया लाजिनाय गैया जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर' हारिखौ दिनै बे बुहुम बिखायाव उदां हारि हिसाबै गायसननो थाखाय बनसुआ जि थांखि लादों बे थांखिखौ दिनै गासैबो रायजो राजाखौ लानानैनो नैबे थर्ड एनुअल कनफारेन्स बिनि उननिफ्रायनो जोङो दिनै बनसुआ आगान होगोन दा बिनि थाखायनो नैबे हाबाफारियावहाय जोंहा गोबां आलासि फैगोन माननि ट्राइबल दैदेनगिरि बिथांमोना फैगोन आरो दिनै बर' हारिखौ मोजां मोननानै बर' हारिनि गोबाव सम सोमावसारनाय आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ मोजां मोननानै थुलुंगा होनो थाखाय दिनै गोजान गोजान गुबुन हारिनि गुबुन जायगानि गावबागाव देश बिग्रा दिनै बिल प्रदेश बिग्रा दिनै मिथिला हादर बिग्रा बिथांमोननि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि दिनै लकसभानि MP MLA बिथांमोना दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे सारा नर्थ इस्टनि ट्राइबेलनि स्टुडेन्टस नेता दैदेनगिरि आरो ट्राइबेलनि दिनै लिडार्स बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव नुजाफैगोन बेनि थाखायनो जोंहा दिनै गौरब आरो बे मोनसे जारिमिनारि सान जे बर' हारिनि गेजेराव गिबिसिन गासैबो ट्राइबेल लिडार्स ट्राइबेल फरायसा आफादखौ लानानै बर' हारिखौ बर' हारिनि सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोनखौ क'अपारेसन बिथांमोननि सापर्ट दिनै जोङो बिथांमोनखौ जोंनि जानानै सलिडारिटि होनो थाखाय बनसुनि डिमान्डखौ एबा बर' हारिनि डिमान्डखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोना जारिमिनारि दिनै ज' जानानै जोंखौ 100% सापर्ट होनो थाखाय बिथांमोना दिनै थियारि जानानै फैदों आरो बे हाबाफारिया नैबे बनसुनि थर्ड एनुअल कनफारेन्स आरो फार्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेभनि गेजेरजों दिनै मोगथां महर होनो मोनसिगोन बिनि नाम्बार गैथ'आ र' दा कालेक्ट खालामनो हागोन बे ओपनिं खालामनायनि आगोलनो गासैबो रायजो राजा दिनै नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरदों जे नोंथांमोना दिनै गोबाव सम सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय नाथाय दिनै मोनसेबो हाबाफारिया दिनै मोगथां महर मोनाखै गोबाव सम दिनै आलादा रायजो होनायनि अनगायै आसाम सरकार आरो भारत सरकारा फिसा फिसा जोंनो काउन्सिल होदों जेरै 93 आवहाय BSc होदों 2003 आवहाय 2003 आवहाय दिनै BTC होदों 2020 आवहाय दिनै BTR होदों नाथाय मोनफ्रोमबो काउन्सिला बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो आलादा बर'फोरनि उदां रायजो बिनायनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै गतिके दिनै नैबे जोंनि बनसुनि ब्रैथि खेब फोर्थ फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों दिनै नाथाय बर' हारिनि दिनै सिमाङा मोगथां महर होनो थाखाय एबा जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोनखौ आं गुरैयैनो खावलायहरदों आरो नोंथांमोनखौबो बे हाबाफारियाव गोसो गोदोमै जातिनि सार्थआव बर' हारिनि सार्थआव आरो आलादा रायजो सिमा सोरजिनायनि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय नोंथांमोनाबो लोब लोब फैनानै बाहागो लानो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय।